কমলপুর হালহালি পাঠমতই তিনি স্রাংশল তীব্রামত সাবরং ডিভিশন 39 মন কেন্দ্রনি লোয়ার জুম্বাই ফাইজা কাশা খাতুমুখ হিমবতক খরাক পিসাজাকা যে বরক রমফ্রেনাই বন তাকি তাকি রম্বই ক্রাক মাজরা ইনানি ও হিমবতক পাইমা ইয়েগুলো তীব্রামত সাবরং ডিভিশন বাই খবদা 39 মন কেন্দ্রনি প্রেসিডেন্ট মহেন্দ্র ত্রিপুরা শাখা সালকেথাং কেথাং নক হাবই রমফ্রেনাই সম্প্রদায় ফাইজাবো কিয়াবা জনজাতি হিলাই খাকলাবো বুজাগ্রই কাবনাই ও বিজেপিনি আদঙ্গাও বিয়াং আবক সুমুক্তি শাখা অহিমবত খয়জাকা সাবরং ডিভিশনি মনোবনকুল বাজার গুড মর্নিং এভরিওয়ান ফুলুंगाम जतन शुभ सकाल पहला हामबाय मीडियानो दिनै जागा फाय सकबायमानि बाय आरो हामबाय मारो दिनै जारा इ जागा फाय सकबायना दिनै बबाग्रानि वारियासनो तामानि होनलाय जों दिनै कायसा बाजार रिलि खालायो ओ बाजार रिलि खालाय माने जोंनि मेन उद्देश्य हलाय जे कायसा जे हेफेनाव माने गतनाव माने थांनाय कयदिन आगे कमलपुर जे हालाहालि जे गतनाव माने गतनानो दै जों सेलेङो सि सेलें मानो दै जों दिनै कायसा बाजार रिलि खालाय तामानि होनलाय नायदि दिनै जोंनि त्रिपुरा साराव खर जे बयनि दखबाय जे अराय बाराय खालाय जां माने बयनि परे दिन जोंनि कमलपुरनि हालाहालि बाजार जोंनि जा कुंथाय बारा तंनाय राव सि कुंथाय बारा तंनाय रावनो जे एमन भाबे सातक पित खालाया बुहा तहा इनजुर खालाया दिनै सि जागा केबो थाङै जोंनि जनजाति रंनि बाय जोंनि त्रिपुरा सारावनि बाय केबो खरकसानाय करे जों नुहासो जोंनि त्रिपुरा सारावनि बाय खरकसा जों नुहा जे जोंनि एडिसि हापांनि जोंनि काबांमा इएम सार एमडिसि रक थाङै जोंनि मियानो दिनै जोंनि जारा बोदुमफ्रे जांनाय जारा रेप खालाय जांनाय बरंनि न थाङै दिनै बुबाय मालायो दिनै सि जागा सानि नायो दिनै जारा दिनै राज्य सरकारनि जोंनि एमएलए तंनाय राव जारा दिनै राज्य सरकारनि मिनिस्टार तंनाय राव दिनै राज्य सरकारनि जारा दिनै उपमुख्यमंत्री तंनाय राव जों बुंनो कयनि नायो जे नक जुदि जोंनि जनजाति जोंनि त्रिपुरा सारावनि जुदि एतय हामजा होनालाय दिनै नंनि सरकार तंतै जोंनि बरक साल मा सातक पित खालाय बुजाओ तकजाओ दिनै फालनाय राव फालमिया आव नबनि बाय कायसाबो करक सानाय करे जोंनि एडिसि हापांनि दिनै आइसा जोंनि एम साराव थांसै दिनै बाय मालाय दिनै आखलाय करकसा जों नंनि दर सानि नायो जे नक जुदि जोंनि बरनो अतय हामजा होनालाय नक बोसोरफोरा जोंनि बरंनि बागै नक जोंनो रेस्किउ रुमा जों नंनि दर प्रश्न खालायनाय नक जोंनि बरंनो इलेक्शन समय हलाय नक जोंनि बरंनि भोट बाय नक काबांमा दिनै भोट मानै दिनै एसि गारि का साकाबो नंनि सिकिउरिटी दङ दिनै उखुमाबो सिकिउरिटी दङ दिनै नखलाय रेस्किउ जारा दिनै भोट रइ होनाय मारक फारक दाखुक बुखुरक बखलाय बुंनि कोनो रेस्किउ करे एथायबाय जों नंनि दर प्रश्न खालायनि नायो नक बोसोरफोरा दिनै दफानि बाय हामजा दिनै जारा दफाना हामजाय दंनाय र दिनै बबाग्रानि लोगदै जों जखन थानचानि मारि अहा दिनै बबाग्रानि लोगदै जों थानचानि मारि फाय दिनै एडिसि हापांदो त्रिपुरा मथा सरकार आसुहा एबं आसुइनो दिनै जों प्रमाण फुनहा जे जों थानचा दङ दाबो जों एकता दंमानि बायनो जों हालाहालि दर जे रोमफ्राय जोंनाय बनि न थानचिनि एम साराव दिनै एमडिसि रक थाइ मालाय नक दिनै एतय सिनि बरना हामजा होनलाय दिनै नंनि दिनै राज्य सरकारनि बिजेपि हापांनि एमएलए दंनाय मन्त्रि दंनाय केबो थाइ मानदिया आरो गायसा सानि मुसुंमानि हलाय जों दिनै बाजार रेलि खालाय माने जे सिनि बबाग्रानि आक्तै कय 2000 इ मासनि 23 तारिख जखन दिनै मानिकपुर दिनै सामनो दर दिनै बिजेपि नि अपोजिशन लिडार सार हंस कुमार त्रिपुरा दिनै बिजेपि नि याकारै दिनै त्रिपुरा मथाद्रा हापायो आइथायबायनो जोंबो बनो कायसा लामसंमा पान्दा खालायो दिनै बाजार रेलियो जोंबो दिनै लामसो नायदि मारक फारक ताकुगाव बुखर जों दिनै जेहा भोट केहानि मालिक दंनाय जों कयनि मुसु दिनै जारा 19 ता या 20 ता जाति दफा दंनाय र थाइदि मारक फारक ताकुगाव बुखर जों बबाग्रानि लोगदै दिनै संविधाननि माध्यमे जे राइट दंनाय बनो मानानि बागै बबाग्रा सब समय सिदि दं एबं सिबनो मानानि बाय जों वाइसा जरा जों जत थानसा मावनाय तामानि होनालाय सिनि सार हंस कुमार त्रिपुरा दिनै उखुमाबो स्कट दङ दिनै सागाबो स्कट दङ दिनै सि स्कटनो याकारै बनि दिनै नेशनल पार्टी जे खालाय माने बीजेपी दं हलाय बनि दिनै जे मानथाय काबांमा मानथाय दं माने दिनै बनि जे फेसिलिटी दं माने जे सुजुग सुबिदा दं माने सि सुजुग सुबिदानोबो दिनै याकारै जदि चिनी दफानि बाय सेक्रिफाइस खालाय जदि फाइमा होनालाय जों कायसा भुटान मालिक दं जों दफानि बाय तानि वाइसा सेक्रिफाइस खालाय मियावनाय जों कबुंनाय फायदि जों वाइसा जत पाल खालाय लायै चिनी 2023 जों त्रिपुरा मथाना सरकार आसुगै चिनी गेटा त्रिपुरा लेन मानानि बागै चिनी गेटा त्रिपुरा लेन मानानि चिनी जे बबाग्रानि ताबो बबाग्रा जे साइ दं माने सिबन जों सक्सेस खालायनि बागै जों 20 ता जाति दफा
थानसा अय जों गेटा टिप्रालायनो मानानि बाय जों वाइसा थानसानि मारि फायनि बाय जों जतनि थानि कबं दंनाय जोंनि एकमात्र जोंनि इमांनो सक्सेस खालामनाय जोंनि बबागरा सि बबागरा सारा जों केबो आरो माथांनिया जारा दिनै बर रास्ता हिमि दंनाय जोंनि माफा ताकु बुकु फायदि दफानि बागै बासा बतैनि बाय भबिष्यत प्रजन्मनि बाय वाइसा जरा जों लास फायदो जोंनि बबागरानो चबारानि बाय जों जत तियार मा दंनाय नाहालाय जों थैरनाय नाहालाय जों प्राननाय बाबो जोंनि मानथायना मानानि बाय 2023 जों जेख्लाय बाबो जोंनि बबागरानो जों 2023 टिप्रा मथा सरकार आसुगै बबागरानि लक्तै जों जोंनि मानथायना मानानि बाय जों सबाव मा दंनाय इ कयेकटा सागै आनि करगरनो फलाय